BTCनिफ्राय 20 लाखनि लामानि सेन्ट्रेल साननाय सेंसन जादोंनो। नंगौ नामा? आंनो समाज इन्जिनियारा खोन्थाहरदों। दा गामिया गावसोरनो मावनो नागिरदोंनो। जों बेखार सेंग्रा ओरैनो गोदावना थानांगौ नामा? ब्लाडि भिलेजार्स बिसोर मावनो नागिरब्लालाय जागोन नामा? जोंसो मावगोन बेखौ ना मा बुङो? नंगौ। बे गावबुरा गिनो रोंथारालै साला सैमाया। माबादि गावबुरा बे थौना गिनो गिया नायनि थांनो थौ साइकेलाबो फामगबाय। गावबुरा गामिनि गोरा मा मान सनमान गैयै राव बेलाय? गावबुरा नालाय गावबुरा मा बे मान सनमान गैयै राव जायो नामा? मैया दाख्लैनि गथ'फ्रा नांगौ राव। ओइ गावबुरा नोंनि लेक्सार खोनासंनो फैयाखै जों बेहाय। जोंनि गामियाव BTCनिफ्राय 20 लाखनि लामानि सेंसन जानाय खामानिखौ जोंनो हगारनांगौ। हगारथारनांगौ। बे खामानिनि थाखाय गामिनि रायजो राजाया आगोलनिफ्रायनो थाबायखानाय। बेखौ नोंस्रा मिथिखाया? नोंसोर सानैयानोथ' मिथिनांगौना गामिनि मानसि जानानै। नों गोमसारावथ' बुजिनांगौना ग्रेजुवेट जालायनाय सेंग्रा नों माया जेनुइन नङा बेखौथ' थाल थानांगौना। माबा उन्दै गथ'फोरखौसो लाफानानै जौ लोंनाय सिगारेट सोबनाय फोरोंजोब्बाय। डिसिप्लिन होननाय जिनिसानो गैला। उन्दै मिथिया गेदेर मिथिया जौ लोंनाय सिगारेट सोबनाय गोरा रायदावनाय सै लाजिथाव। ओइ बोराय सोरबा उन्दै नंदों नोंलाय? जों गासिबो सेंग्रा देरजोब्बाय। मेट्रिक पास HS पास जाजोब्बाय बयबो, नाथाय बेखार जाजोब्बाय जों। नोंसोर बायदि गामिनि सेरेफा लिडार गावबुराफ्रानोथ' जोंफोरबायदिनो लामाखौनो होला रां खामायनायनि। जों बेखार सेंग्राफोरनो बे खामानिखौ गामियाव हगारना होनांगौ। बेखार? सोरखौ बेखार होनदों? लाजिया नोंसोर गावखौ बेखार बुंना लानो? मानसि मोजां गावखौ बेखार बुंना लायाथ'। मानसि गाज्रियासो गावखौ बेखार बुंना लायो। मानसि मोजाङा बेखारब्लाबो बियो नोंसोर बादि लोंनाय जानायाव गफबा। आरो मा बुंहरदोंमोन नोंसोरो? जों बादि गावबुरा लिडार सेरेबफ्रा नोंसोर बादि बेखार सेंग्रानो रां खामायनाय लामाखौ होआ। BTCनि लामानि दालांनि सेक्सनफोरखौ मावनो मोनाखै नङा, मावनो मोनदों नोंसोर। रांबो गोबां मोनबाय। माखासे खामानिखौथ' मावाबालानो ओरैनो रां बख'बाय नोंसोर BTCनिफ्राय। इन्जिनियार होनो रां जाहोनानै बेफोर रांखौ बुथुमनानै ला, मोजां गियान सोलों, लोंला जाला नागार। जों बादियासो गावसोर बेखार जानायनि दायनिगिरि जाबाय। बेबादि आखलब्ला रां खामायनायनि लामाखौथ' दोन, ओंखाम खबसे मोनजानायनि लामाखौनो मोननाय नङा नोंसोरो इयुनाव। बुजिदों? बास बुंखांबाय। दानिया नैबेखौल' बुंदो, नों बे खामानिखौ जोंनो हगारगोन ना हगारा? बेखौथ' आं जेबो बुंनो हाया। गामिनि रायजो राजा दं, बिसोर मिथिगौ। गामिनि मानसिफोरखौ नों बुंदो। आं मानो बुंनो? बिदिब्ला नोंनि जिउआ खैफोद दं गावबुरा। धमखि होदों बे समबार गावबुराखौ। धमखि नङा, खिन्थादोंसो। थौदो। गावथारफै बुथारफै, जिउआ जोबगोन। थेवबो आं गामिनि बेरेखा मावा, लाजिनो रोङा। हुइट मा सानखो? नोंलाय मा सानखो? आंथ' रागायानो बे बोरायखौ दानो सुथारनोसो सानबायमोन आं। नाङा, बिदिब्ला जों दानो हमजागोन। बेनिखायनो जों मोनसे पार्टियाव हाबग्रोनांगोन। मा पार्टियाव? सिखा खंखाय पार्टियाव। बाप, बेथ' बिराद डेन्जार पार्टी। रुल्सफ्रानो फाग्लासो बे पार्टीना। जेखिजाया थौ हाबायनांगौ। धर्मास्थिनि